बेहाय परबतझरा ओनसोलाव फैनानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आं रायजोनि सायाव बेखौ बुंदों, जोंहा बिपिएफनि जेसेबां बा एनडिएनि जेसेबां केन्डिडेट दङ गासैबो देरहागोन। देरहायोब्ला जोंनि खानाया अकल बोरमा खासिजोंसो जागोन होनना बुंदों। मिथिबाय, देग्लायनि खानाया जोंहा बोरमा खासिजों जागोन। बेनिखायनो आङो सोंदों, जाय जायनियाव बोरमा खासि दङ बेखौ सोरबा 5,000आव फानदोंबा 10,000 बिनानै ला। रंजानाय नङा नङा जे सोरबाया जुदि 10,000नि बोरमा खासि फाननो नागिरदोंबा बियो 15,000आव फानबानो जाबाय। देरहानायनि मुङाव जोङो गुतै बिटिसिआव जोङो बोरमा खासिजों जोङो खाना जागोन। खारन बे बोरमा खासिजों जानानै जोङो रायजोनो दिन्थिगोन जे जों बिराद स्पेसियेल। बोरमा खासिजों खाना जानाय माने स्पेसियेल नङा नङा दा नङा होमबा? बेखौनो जा जों देरहासार जागोन। खुनु केन्डिडेटआ बेवहाय देरहानाय नङा, बिपिएफनि केन्डिडेटआनो देरहागोन। आंनि खोनानायाव सोंथिंबाय, सोंनानै बिसोरो बिपिएफनि मानसि नङा, बिसोरहा मोनसे पेक दंलायो। आंनि खोनानाय आरो जे नों बिदि बिदि बुं, आं बिदि बिदि बुंगोन, आमुगनि नाम बुंगोन, ओमफ्राय रेकर्डिं खालामगोन, बिदि बुं होननाय जादों होननाय बुंनाय खोनादों आङो। दा माथोआबो आलादा एसे मेकिं माथो, बियो भयेसआ बेखौ हमनो हाया, बानायनाय नालाय सोरनि रावबो हमनो हाया। दा बेफोरो एसे हर'जन्थ्र बिपिएफनि माबा इमेजखौ गाज्रि खालामनो। खिन्थु सैथोआ बेनो, एसे एनै भुला जालांदों। खिन्थु नैबे जिथु भाइरेल ओंखारदों बे बिदि नङा। खिन्थु एसे एनै सोरबा न'खराव सासे सानै बारा मोननाया हयथ' जादोंबो जानो हागौ। आरो बिदि जादोंब्ला जों बेखौ नेक्स्टआव जों हदरनि खालामगोन, नङा होमबा? दा बिनिखायनो बेफोर भुला जायोब्लासो जोङो बेखौ कारेकसन खालामनो हायो, नङा होमबा? बेनिखायनो कारेकसना नेक्स्टआव जागोन। दाथ' जोंहा आरो बुंनांगौ जेबोआनो गैया। सिगाङाव जोङो पावाराव गैयि समावनो जोङो 4 MLA सेगमेन्टआव जों देरहानो हादों। नाथाय जों दा पावाराव दङ, जोंहा मन्त्रि दङ, माबा दङ, MA मा होनो EM फोर दङ, चिफ सार दङ, आरो गोबां BCDC चेयारमेनफोर दङ। गुतै थाखा फैसा जोंहा रायजोनो जों होनो हादों, IBS फोरखौ होनो हादों। अब्ला जों देरहायैनि मा मानि दङ? बेनिखायनो जोंहा बुंनांगौ एसेबां फक्टर गैया। सुपार 50 नामाव हयथ' जों होआबो जानो हागौ, खिन्थु 50ल' बिथाङा 5 बोसोराव खालामदों। नोंथांमोना इडुकेसन डिरेक्टराव नायहैथां, हाजार हाजार मानसिखौ हाग्रामा महिलारि सारनि समाव नामजों नङा, मोनसे मिसनजों नङा, नोङो 2 लाख 3 लाख 5 लाख बिब्दि होनानै नोङो IS नि थाखाय, IPS नि थाखाय, SS नि थाखाय नोङो सोलोंथाइ होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बिब्दिनो प्रमद बर'आ मावदों बे नङा, गोदोनिफ्रायनो हाग्रामा महिलारि मावबोनाय, बेनिख्रुइ बांसिन जों आरो मावनो थाखाय जों नाजागोन।